मिडिया नोंथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। जोंहा सिलावथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा 42 बोसोरारि जोंहा दिनै जिरुगुरि गामियाव कनफारेन्स खुंनाय जादों। बे कनफारेन्सनि सेथि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथुनाखि फिरफिलाखौ जोङो एसे सिगाङाव जोङो बिरखांबाय आरो बे बिरनायनि जिथुनाखि फिरफिलानि सोमोन्दै जोङो आफादगिरि हिसाबै जों फिरफिलानि सोमोन्दै रायजोनो एसे फोरमायबाय, बिबुंथिबो होनाय जाहैबाय। जोङो मानि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादा फिरफिलाखौ मोनथाम गाबखौ लानाय जादों बिनि सोमोन्दै एसे फोरमायनाय जाहैबाय। दा जोंहा फिरफिला बिरखांनायनि उनाव जोंहा मुंख्लं सान बावनाय दंमोन। बे मुंख्लं सानाव जोंनि सिलावथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङानो बावजेननाय जादों आरो लोगोसे जोंनि गासिबो सिलावथार दखरानि रायजो राजा आरो लोगोसे जोंनि आफादनि सोद्रोमाफोर मुंख्लं सानाव बावनाय जाहैबाय जोंनि बर' हारिनि मुंख्लं जानाय सुबुंफोरनि थाखाय। आरो बिनि उनाव जोंहा दाख्लै बावैसो आसामनि मेथाइ खनगिरि जुबुन दा बिथांनिसिमबो जोङो मोनसे बिबार बावनाय हाबाफारि लादों। बेखौबो जोंहा जोंनिनो सिलावथार दखरा गेलेग्रा कालसार बिबाननि जिथुनाखि गाहाय नेहाथारि घनश्याम बिथाङा बे हाबाफारिखौ दैदेननायजों लोगोसे बयबो बिबार बावनाय जाहैबाय। दा जोंहा हाबाफारि जोबखांनायाव जोंहा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि सिलावथार दखरानि जोंहा डेलिगेट दङ। बे डेलिगेटआव जोङो जोंनि फैगौ जोंनि जिथुनाखि खौसेथि बर' सुबुं आफाद सिलावथार दखराखौ दैदेननो थाखाय जोंहा गोजाम आफाद सिफायनानै गोदान आफाद दानायनि जोंहा मेल दङ। बे मेलाव जोङो दिनै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि आफादखौ सोरबायदि मानसिया दैदेननो हागोन आरो रायजो राजाजों बोरै सोमोन्दो लानो हागोन बेखौ जों सावरायनायनि गेजेरजों जों दिनै गोजाम बिबानखौ सिफायनानै गोदान बिबान जों दागोन। आरो बेहाय जाहाथे जोंनि साननाया बेनो जोंनि गोजाम बिबाना एंग्लाना थाबाबो गोदान बिबान दैदेनगिरिया दैदेनब्लाबो जों बयबो एखे जों हारिनि बा खौसेथि बर' सुबुं आफादनि सुबुं हिसाबै जोङो ज'यैनो हाबा मावलांनो जों थांखि मोनसे लादों। आरो दा दसे उनाव नोंथांमोना गोदान बिबाननि जिथुनाखि दैदेनगिरि नोंथांमोना दा दसे उनावनो जों फोरमायनो हागोन। दा बे हिसाबै जोंहा गोदान बिबानगिरि बिथांमोनखौ हाबाफारि फोजोबनायनि उनाव जोंहा गेवलां मेल दङ सिलावथार दखरानि। बे गेवलां मेलाव जों माखासे आलासि लेंहरनाय जादों। दिनैनो सिलावथार दखरा खौसेथि बर' सुबुंनि मानगोनां आफादखौ लेंहरनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा गावनि न'खर उसुबिदानि थाखाय दिनै नुजाफैनो हाया होननानै बुंथिनायलाय जोङो जोंनिनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि मुस्रि दिबांकर नार्जारि बिथांखौ जों खावलायनाय जादों। आरो लोगोसे माखासे जोंहा बेखेवगिरि बिथांमोन दङ आरो माखासे आलासि बिथांमोनजों खावलायनाय जादों। आरो जोंनि सिलावथार दखरा जोंनि मोनफ्रोमबो आफादनि फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे मोनफ्रोम गामिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे रायजो राजाखौ लानानै जोङो गेवलां मेलखौ जोङो 11 बाजिनिफ्राय जोङो जागायजेननो नागिरदों। आरो जाहाथे जोंनि दिनैनि बे गेवलां मेलाव जाहाथे बयबो रायजोफ्रा बाहागो लाफैनानै जोंनि गेवलां मेलखौ जाफुंसार होनो हायो आरो जोङो मोजां जोंनि सिलावथार दखराया खौसेथि बर' सुबुं आफादा जाहाथे मोजाङै रायजोफोरजों सोमोन्दो लाना हाबाफारि मावलांनो हायो बेनि थाखाय जों माखासे सावरायनायबो जागोन। आरो आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै। दा हाबाफारिया फैयोब्ला जों नोंथांमोननि सिगाङाव जोङो लासैबाबो बुंथिनाय थासिगोन। आं बेखिनिखौ बुंनानै जोंनि सिलावथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि जानानै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो आंनि बुंनायखौ आं बुंथिना होनाय थाबाय।